बड'लेण्ड इउनिभारसिटि गोथार बाथौ साननि हाबाफारि सोलिबाय थादों। आरो बे गोथार बाथौ सान हाबाफारि खुंफुं आफादनि बड'लेण्ड इउनिभारसिटि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बे समाव जों दङ। जों गिबियावनो नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय बाथौ बिसोराव। खुलुमबाय बाथौ बिबुंसारनिसिम, खुलुमबाय बाथौ बिबुंसारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। नैथि बोसोरारि नङा होमबा देग्लाय? औ। बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि सामलायनायाव दिनै गोथार बाथौ साननि हाबाफारि खुंफुंबाय थादों। बे गोथार बाथौ सान खुंफुंनायनि गुबै थांखि आरो नोजोर सायाव नोंथाङा माबा फोरमायनो नागिरदों? खुलुमबाय गासैनिसिमबो, आंनि जे बाथौ धोरोमखौ सिबिनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। नंगौ, दिनै जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दिनै बोसोरनै जाबाय, दिनैजों दायो दिनै नैथि खेब जाबाय। एबार थांनायावबो जोङो मानिदोंमोन, बिदिनो गिदिरैनो खालामदोंमोन। जोंनि थांखिया बेनो जे बाथौ धोरोमा जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे गुबै धोरोम। बे गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ इउनिभारसिटियाव फरायनाय साफ्रोमबो सुबुङा एबा गोरों गोरा सुबुङा बर' हारिनि बे बाथौ धोरोमखौ फोसावनायाव एबा गोजौ थाखोआव दैदेनलांनायाव बयबो गुन गोनां फरायसाफोरजों लोगोसे गोरों गोरा बिथांमोना बिबान लानांगौ होननानै आङो खावलायनो लुबैयो। मानोना मोनसे समाव जोंनि बर' हारिया धोरोमा गुलाय गुजाय थासारियाव दंमोन, जायनि जाउनाव जोंनि बर' हारिया जेनेबा सोलोंथाइ गैयामोन। बै समाव जोंनि हारिया गुबुन गुबुन धोरोम जेरैहाय बिदिनो ब्रह्म धोरोम बा सोरबा कृष्ण गुरु बा सोरबा खृष्टान बेबायदि धोरोमाव हाबलाय बारसोमलांबाय बा एरायलांबाय। दा बेफोरनि जाउनाव जाहैबाय, जाहोनानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे समाव बै समाव सोलोंथाइनि आंखालमोन। दा ओंखायनो नैबे दिनैनि बे टेकनिकेल मुगायाव बा सोलोंथाइनि मुगायाव जाहाथे बयबो गोरों गोरा सुबुङा बाथौ धोरोमखौ गोजौ फारसे दैदेनलांनो थाखाय बयबो बिबान लायो, बेखायनो आं बयखौबो खावलायो। आरो लोगोसे जोंनि बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो जोंनि बर' हारिनि थामोनथा एबा बर' हारिखौ जों सिनायथि होनो हागोन, बेजोंसो जों बर' हारिखौ गोजौ फारसे दैदेनलांनो हागोन। जुदि गुबुन हारिनि बा गुबुन हादोरनिफ्राय फैनाय बिजिरसंगिरि बिथांमोना जुदि फैयोब्ला नोंसोरनि हारिया मा, नोंसोरनि हारिमुवा मा होननानै जुदि सोङोब्ला जों बुंनो हागोन जे जोंनि गुबै धोरोमा जाहैबाय बाथौ धोरोम। जोङो ओरैबायदि आबाद मावो, जों ओरैबायदि धोरोम सिबियो, जों ओरैबायदि जायो लोङो, जों ओरैबायदि मोसायो मुसुरनानै जोङो जेब्ला जों दिन्थिनो हागोन अब्लासो जोङो जोंनि हारिया मोनसे गोजौ थाखोआव दैदेननो हागोन, गोजौ थाखोआव लांनो हागोन। बेनिखायनो बे जोंनि धोरोमखौ बा जोंनि हारिमुखौ गोजौ फारसे दैदेनलांनो थाखाय इउनिभारसिटियाव फरायनाय गोरों गोरा सुबुंजों लोगोसे प्रफेसार लेक्सारार आरो बिदिनो समाजनि गोरों गोरा सुबुंफोरा बिबान लानांगौनि गोनांथि दङ। दा दिनै जोंनि नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंनायनि मेइन उद्देस्स'आबो बेनो जे जोङो बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जों खुंनानै जाहाथे जों बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिनि सुबुंफ्रा जाहाथे जोंनि बे बाथौ धोरोमखौ जाहाथे मिथिलाङो, बर'फ्रादि बर'फोरनि धोरोमा बाथौ धोरोम, बिसोरो बाथौ धोरोमखौ ओरैबायदि ओरैबायदि फालियो होननानै जाहाथे मिथियो। बे थांखिनो जों दिनै दिनैनि बे सानाव जों दिनै गोथार बाथौ सानखौ फालिनाय जाबाय।